मोननो थाङै बुस्थुखौ बुथारनानै जानायखौ नुनो मोनबाय थानाय जायो बिनि सायाव नोंथाङा फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ होनदों आरोखि जोङो हाग्राखौबो बासायनांगोन एक नाम्बार आरो हाग्रायाव थानाय जेसेबां एम्फौ एनला जिब जन्थु बेफोरखौ जोङो बासायनांगोन बेखायनो दिनैहाय प्रिथिबियाव वाइल्ड लाइफ होननानै बुंदों वाइल्ड माने हाग्रानि जिब जन्थुफोरखौ जोङो बासायनांगौ दा दिनैहाय जोंनि मानसिफ्रा बारा बुजियाखै बुजियावनो बिदि जायो आरोखि माने हाग्रानि बुस्थुखौ लाबोनानै माने बुथारोब्ला बा हाग्रानि दाउफोरखौ लाबोनानै बिदि माने बुथारबायोब्ला बे मोनसे क्राइम जायो आरोखि आरो नैबे दाउआ जेखौ बेयो ससियेल मिडियायाव नुनाय जादों बे दाउआ जोंनि बा बुंनो थाङोब्ला 1000सोल' दङ बे आरोखि खोब माने बेयो मोनसे माने मा होनो बेखौ मिथिजानाय दाउ बियो बे मोनसे दाउ आरो बे दाउ बेखौ ससियेल मिडियायाव नुनाय लोगो लोगो बयबो माने बुंदों जे बे थिग जायाखै इभेन माने आयेन ल' माने ल' एन्ड अर्डार फारसेबो बेखौ गोरों जादों बेखायनो हमनाय जादों आरो बिदि जाहाथे दाजाथों आं बेखौ माने खावलायदों आजिखालि जोंबोथ' बेबो बुजिनो हायो नङा होमबा हाग्रानि बुस्थु होननानै जों जुदि जालाबाय थायोब्ला बेबोथ' थिग नङा गथिखे हाग्रानि बुस्थुआबो थाथों हाग्राफ्राबो थाथों बेबो मोनसे जोंनि हाग्रायालाय जोंनि सम्पद नङा होमबा हाग्रायाव थानाय माबाया दाउसिन दाउलायाबोथ' जोंनि माबा जाहैबाय ना जोंनिनो सम्पति नङा बे थाथों माने बेखौनो आं खावलायदों आरोखि दे